खदालखौनो लाबोनो बावगारबाय। लायनि र' खदालखौ आइया अबाव दोनदोंबा? न' उनथिं दं खोमा र'। नै बेयावनो दंमारो। गेन्दा बिबारखौ न' उनथिंबो गायनानै होगोन र' आङो। मोजां मोनसै आङो गेन्दा बिबारखौ। न'आव बिबारबो थाब्लासो गोसोखौ गोजोननाय मोनोलै बिबारफोरखौ नुब्ला। आरो खुलुमनोबो मोजां जायो इसोरनो बिबार बावनो। एसेबां नागिरदोंमोन आं, दिनैसो मोनबाय बे बिबारखौ। गायनि र' जेखिंबो गायना होगोन आं। बिबार खालायजोबगोन आङो। हायाबो गोराथार। मा खालायदों नोङो? रादाय, गेन्दा बिबार गायनो नागिरदों आङो। अबाव मोनखो बिबारखौलाय? सासे लोगो लाहानिफ्राय लाबोदों। सोर लोगोलै? बै गोलिया, जोंनि मोननायनि नेक्स्ट गोलिया, बे गोलिनियावनो बेयावनो थायो हिन्जावा। बा नोंना लोगो ओंखारबायानो नामा? औ, ओंखाराबा। नोंलाय दिनै माबोरै फैखो? फनबो खालामाखैमोन माथो। खाथियावनो खामानि दंमोनखाय फैबाय आं आबाखौबो खबर लानो होननानै। डक्टरनाव लांबाय आबाखौ? औ, लांबाय, देखाबाय। मा बुंखो? डक्टरा बुंदों जेबो टेनसन लानाङा होननानै, बेबायदि जाखायो होननानै बुंदों। हराव फोजानो होदों आरो हासुनो बेबायदिनो हामलांगोन होननानै बुंदों। ए, हामबाय दे होमब्लालाय। ओंखाम उखैसोदोंमोनलै आङो, मायबा जाग्राफोर दं नामा? थौनाय, ओंखाम जागौमोन आं दङबा। दङ, फै जानोबालाय। आबा दिनै मा थानो सानदों नोङो? औ आयै, दिनै थानोसै। ए, बिहामजो नागिरा? बेनोसै नागिरबाबो सानफ्रोमबोनि बायदिनो नंखाय बुंलायनोसै खामानि दं होननानै। आबा माबाहाय न'आव थांनांगौमोन। न'आव? औलै आबा, थांनांगौमोन। हाग्रा रज'जोब्बायनो न'आ, जंगाल जाजोब्बाय। दालाय अबाव आरो नोंखौलाय हारसिं एंगारहरनो हानाय नङाना। सुदेमाथ' थांनो हानाय नङा, बाबुआ स्कुल दं। आंथ' बे प्रेसारा थायाबा हारसिं थांगौमोन। दा गिनायबो मोनो, फटनो आरो प्रेसार जाखांनानै होबा सोर नायगोन आंखौ लामा गेजेराव? बेनोथ', नोंखौ हारसिं एंगारहरनो हाया। माबा र', आं सन्जिबखौ सोंगोन र', बियो न'आव थांगोन ना मायोथाय। थांगोन होनना बुंबाय दंमोन। थांब्लाथाय सन्जिबजों थांफा नोङो। ए, सन्जिबा थांगोननो? दे होनब्लालाय सोंहरनाय सन्जिबखौ खिन्था, आंबो थांफागोन। सन्जिबजों थांफानोसै आं। नोंसोरखौ नेबाय थाब्ला जाला, बाबुआबो स्कुल दङ, नोंहाबो सम गैया। जानाय नङा, सन्जिबजों थांफागोन आङो। बेफोरखौ दाननानै दोनखादो नोङो। र', मालायबा सन्जिबाबो थांमारगोन ना थांमारा, माब्लाबा थाङो। आं थांबा खिन्थागोन ना नोंनो। मानो इसेबां हाखु दोगो? नोंहालाय मानो इसेबां थांनो लुगैदों? रावबो गैया बेयाव हारसिं हालानो। आरो थांबाथाय नोङो साननैसोल' थानो मोनगोन दे, फैफिननांगोन। फैफिनगोनलै आबा, इसेबां सम थायाना आङो। आं साननैसोल' थांनानै न'खौ नायनो लुबैदोंना। दे, थां। साननैसोल' दे, साननैसोल'। खारन नों थांब्ला आरो बेयावबो हारसिं जागोन ना, सुदेमजो, आबा, बुजो। नों थानायखायसो आं बेयाव दोनदों। आंबो बेयावनो थाबाय थानांसिगोन होनबा। आंहा गामियावसो थानो मोजां मोनो, बेयाव उफाय गैयासो थादों आं। नोंबोलाय मालाथो खिन्थागोन सानदों बाथ्राफोरखौलाय? दानो खिन्थानो हाथ'लालै आयै, नुदोंना परिस्थितिया गाज्रि जानानै दङ। रितुनि मेगनखौनो नागिरनानै मोनाखै, आंहाबा बेसे टेनसन जाना दं, खर' गाज्रि। नों आरो बेफोरखौनो सानबाय थायो माबा। माथो मेगनखौ मायावबा मोनगोन? अबाव मोननो? बेयाव बेसेबां मानसि फैयो, हाजार लाख मानसिनि मेगन नांगौ। सम नांगोन होननानै बुंदों, जोंल' नङाना। बे बोरमा अमाफोरना जाया होनबा? आरो गोथै मानसिफोरना जायानो? गोथै मानसिनिया जायानो? थै, जाम्बि जानला मोनला जायो नामा? बाथ्रा थायो गोबां। बेबायदि जानाय मोनब्लालाय माथो रावबो बे संसाराव खाना मानसियानो थानाय नङामोन। नंगौ नंनायालाय। हो जाना चाहिए। अरे टेंशन नहीं लेने का, अपने को सिर्फ पैसा से मतलब है, पैसा। काम होने के बाद पैसा भी मिल जाएगा, समझा? एडवांस चाहिए। पैसा काम होने के बाद मिलेगा, एडवांस नहीं। आई। और याद रखना, पुलिस का लफड़ा नहीं चाहिए। हो जाएगा, अब तुम जाओ। हो जाना चाहिए। अरे जाना, हो जाएगा बोला तो। साला एडवांस भी देख के नहीं गया। प्लेनिंग खालायखादोंना? औ आफा। मा बुंनाय थाख्लाया? एडभान्स बिदोंमोन, होआसै आङो। बबेनिफ्राय होनो, फैसायानो गैया थाइसेबो। हामदों एडभान्स होयियानो। बेफोरबायदि मानसिफोरजों गेरेन्टि गैया, फैसा होनायनि उनाव मावाबो जानो हानाय। हामदोंआनो। आरो बिनो खिन्थादोंना खिन्थायाखै खामानिया जानायनि उनावनो जों फन खालायनानै लिंहरगोन होननानै? खिन्थादों आफा, खिन्थादों। जानो मायबा खामानि ओंखारलायबाय नामा सासेया?
फैयासै माथो दाबो दे दसे लामा नायबावनोसै र' फैबोलाथाय फैगोन फैयाब्लाथाय फन खालायगोन बेबो समखौनो मोनाना मोजाङै बिसोरा दुखुबो मोनो आं सानबोला खस्थ' खालायसै रादाया फैला नामा हरनि 9टा जालायलांबाय माथो बेजों गेरेन्टि गैया बे 10टा 11टायावबो फैयोना आफा रादाया फैयाब्ला प्लेनिंआनो जाफुंनाय नङा माथो मानो फैयालै फैगोन बियो फैयाबालाय दिनै फैयाबा गाबोन खारग'गोन नामा बियो हालासो आङो हाला माबो फाला फाला आफा रादायजों जेबो गेरेन्टि गैयालै सैमा टाइपनि मानसि बियो थांनाय रितुनो सोंना फैगोन ना फैया नङाबा प्लेनिंखौ केन्सेल खालायनांगौ ना र' आं सोंनो थांनि र' लान्थाखौ फन खालायनानै खिन्थानांगोन ना र' दानो जाथ'वाखै आं खबर लानानै फैग्रोनि माबोरै थां नङाब्ला दा लान्थाया फैना खाबला नुजाफैगोन माबोरै थां रितु नोंसोर ओंखाम जानानै उन्दुना थादो आं थांला फैला मानो माबा खामानि ओंखारलायबाय नामा खामानि दं एसे थांला आङो नोंसोरो उन्दुना थादो बेनिफ्राय नोंलाय अबावथो ओंखाम जागोन ने जाबाय जाखांबाय ओंखामा जाबाय नोंसोर जाबाय जायाखै नोंखौ नेबाय दंमोन नों फैलाबालाय जानोसै आरो दे होमब्लालाय दोनथ'नोसै आङो बेनिफ्राय गाबोन फुङाव फैया नोङो गाबोन दसे आइ बेंकआव थांनांगौमोन थाङो नामा नै बावबाय थांगोन बावगाराखै बेफोरनि खामानियावथ' नांगासिनो आङो गाबोन थांगोन आइ बेंकआव दे जाला दिनै खामानिया मा जाला मानो जाला रादाया फैया नामा फैलानो सैमा बांग्राया साला पापिनि जादा फैमारला बियो एसेबां समनि उनाव दिनै माबा मोनसे प्लेनिं खालायबाय थैद साला बेबो जाफुंला बेनोथ' खाफालानो मोजां जागासिनो खोमा बेना खाफाला गाज्रि जायाखै बेना सुनि ग्रह नांहोनांगोन बेखौ साला अमा बिन्दाया खेबफ्राबो खारग'बाय थायो सानदोंमोन बे खेबाव बेखौ मांतायखागोन होननानै पापिया साला सैमाया फैयासै बेसेबां सम बिनि खाफाला बेजों साबाय थागोन सानसे नङा सानसे बे जोंनि आखायाव गोग्लैखानांगोन बेखौनोथ' खालायगासिनो बे समानोथ' माब्ला फैगोन फिसा फैगोन टेनसन लानाङा नोङो बिनि सुनि ग्रहआ फैगासिनो नै दिनै नङा मा जाखो गाबोन खालायगोन जोङो गाबोन दादै मामोन दादै मायबा खबर मोनदों नामा खबरा मोनगोन र'य बे माबालै आइ बिजामादैया फैला नामा मानोबा नांगौमोन नङा आइ ओरैनो जेनेबा सानफ्रोमबो फैयो नालाय बे समावनो बेनिखायनो सोंबाय आइ माबा दादै दिनै फैलानो एसे खामानि दङ मा फैला फैलानो फैला गाबोनसो फैगोन दादै साला खुजाथ्रासोलै बाल मा जाखो दादैयालाय सासेयाबो फैलाबालाय ओंखामखौनो जानानै उन्दुनानै थानोसै सान्थिखौ ओंखामखौनो होनोसै अबाव दोनफ्लांखोथाय सिन्दुरखौ दानो दोनो दानो बावगारो मानसियानो दा हाखु दाखु जाजोब्बाय सासे आरो गाख्रबबाय थागोन फैदो होननानै अबाव दोनफ्लांखौ ड्रेसबो गाननो दङ दिनै लेटसो जासिगोन बायदि मोनबाय आङो आबाखौ स्कुलाव दोनहैनाया बैलाय बेयावनो दोनदों खर' गाज्रिनो दानो दोनबाय दानो बावगारो माथा गरमसो जाबाय खोमा मानसियाबो आयनाखौबा आरो अबाव दोनफ्लांखौ बे फुंनि समखिनिया बेसेबा हाखु दाखु जायो आंहा खामानिफोरखौनो मावनो रोङा मोनलायलाङो आङो आयना सायना नांलालै बेबायदिनो लानोसै आं सिन्दुरखौ माबायदि गोग्लैनो मोनखौ सिन्दुरालाय इसोर माबायदि गोग्लैफ्लांखौ आंनि आखाइनिफ्रायनो सिन्दुरालाय हमस्लाबनो हायासै आङो गिजोब्बायसो आङो गोग्लैफेरा जिउआव खेबसेबो गोग्लैफेराखै बेबायदि सिन्दुरा आंनि आखाइनिफ्राय दिनै माबायदि गोग्लैनो मोनखौ गिनायसो मोनजोब्बाय आङो रादाया मायबा खैफोदाव गोग्लैयाथ' मा खालायनो दा आङो हे भगबान आंनि हौवाया मायबा खैफोदाव गोग्लैगोन ना मायो भगबान जेबो खालायनाङा दे आंनि हौवाखौ फुलावसो गोग्लैफ्लांबाय जेन जेबो जाया बेफोरो दिनै रादायखौ आं जेरावबो थांनो होला खोमालै गिनाय मोनजोब्बाय आङो न'आवनो थाथोंसै भगबान मा जथुमनानै थाखो नोङो ओंखारनाया गोबाव जाबाय आंना
ओंखारदो नोंसोरखौ स्कुलाव दोनफालांनांगौ होननाया मा जाखो रादाय नों दिनै जेरावबो थांनांला न'आवनो थादो नोंखौ जेरावबो थांनो होला आङो दिनै न'आवनो थादो नोङो दिनै माने साननैसो न'आवनो थादो नोङो मा जाम्बि जाम्बि मा बुंलाबायदों मा न'आव थानांगौ आंलाय नुवाखै हनै सिन्थुनि थेमाया गोग्लैजोब्बाय हायाव नुवाखै नामा नोङो मा जागोन बेलाय थेमाया हमजायासै मोजाङै गोग्लैबाय माबा मोनसे जाबाय मा बेखौनो सानबाय थायो नामा बेबायदि बुंब्ला जागोन नामा नोंसो जेबो सानाखै आं सानोना आं गिनाय मोनो जेबो नङा बेफोर जाम्बि थौदो मा बुजिनो नाजाया नोंलाय बेफोरो ओरैनो जादों नामा आग्लानि आबै आबौ बोराय बुरैफोरा खिन्थालांनाय बाथ्रा बेफोर नंमारगौ बेफोरखौ ओरैनो बुंगोन नामा थोद जाम्बि बेफोरबो जायो नामा दानि जुगाव बेफोर गैला नाङा नों बुजिनो नाजायाखै रादाय थांनाङा ना दिनै सानसेखिनिखौ नों आंनि बाथ्राखौ खोनासंनो हाया नामा थोद जेबो बाथ्रा नङा दोन ओंखार माब्रै ओंखार दिनै थाङाबा जायालै आइ बेंकआवबो थांनो दङ आंहा रितुनि मेगननि खामानियाव फै रादाय खोनासंना मा जागोन दा रादायाथ' बेफोरखौ फोथायथारा ओंखारलांगोन बेयो दा आइखौ बुंनो र' आइ